মাজুলী নুবা হাপু বন তেনেকুৱা লাগে untuk pura foto langsung semen dulu tahu ikut tahun berbagai tiga kene admission tam jadi ke komite lo bos kaza ni bisa hit itu tam nang ba am se komite tam se nang tak bahaya ke bukan jangan nang dong je be chale to be to bo time dulu ya sar oke baik untuk hostel nang go tam ba hostel oke kamu bos ni mudah-mudahan free di mana nih kita kita free di mana kamu tentang komite amro bayi masalah जों दाबो साब्रुमनि एबेनेजार स्कुलाव सफायजाक नरजतन साइमानो जों 2020 सालाव जोंनि बिशाल रिमिका माजुलि बिनि आमा बिनते बिनि बाबु थै थांमानि नरजतन साइमानो बै बरनि स्कुल फरायजाकनाय दै बंनि चाथाय नोंथाय जों जत जागानो जुबासु खालायदों बिनि आमा ते बिनि बाबु थैमानि यागुलो त्रिपुरा राज्यनि गोबां लुकुरक न बनो जुबा फायगा जे जुबा फायनाय जतनो हामबाय तिया आफ्रो गोबां कग रिलाइजाक दंबाय मानि जे बाक्सा तलांनानै नग हिनि कग रिलाय मानि तिया ताबु आमरक जों नुखायांगै दङ हानि बागै जों कग रिजाकबा दिनि हाय बंग स्कुल फरायनानै स्कुल एबेनेजार स्कुल तुगुइ फायजाक के एडमिशन तिनि खायनानै हिमानि कमिटि बाय गाहामकै कक सालायमे ओ वीक नि बिसिनो ओ तालनि बिसिनो ओ एप्रिल तालनि बिसिनो बंनि एडमिशन खरक थाथामनि न ओ स्कुल खायनाय ते बंनि ओ स्कुल परि दंमा जरावो हास्तेनि लुकुरक যারা চুবাচু খাই নামচুং তকাঙ্কাই চুবাচু খাইমানো কারণ জায়গা হস্টেল ফিস রক তেবংনি বই খাতা কলম ড্রেস রক নাঙ্গো जोंथ' जेहेतु क'क्राझार बंनि जे याखुंबाय बासाय माया साक बंनि परिथानि बरिंचा थानि नोंथानि दंथानि जत जागानो जों चुबाचु खालायनाय दिनै धनन्जय एमएलए ते जिनि जागा तेखरसा ब्लक चेयारमेन धनन्जय त्रिपुरा बो फाइनाखौ दंमानि बनि कायसे मिटिं दंमानि बो फाइमालिया जों ओ वीकनि बिसिंनो ओ सप्ताहनि बिसिङाव तैसे जों फायो बंनि जत रिजुम पायो नांमानि खाता कलम कागज ते जुता रक जत बेबाग न जों बरनि बागै रेडि खायो जों नेक्स्ट वीक न जों बरनो जागा एडमिशन खालायनाय ते थिनांगो बंनि जे नांगै दंमानि बंनि लाइफआव बंनि शरीराव खायनो जायो उन तखाय ओंखाय आबो जों बेबाग न जों नायनायनि जों रेसपन्सिबिलिटि नाहारका ते बिनि नाना संबो बंनि बागै दंगो बरबलाय जुग जाया आनि बागै जे जारा मुसुंनाय खाकवार ताकुते बहुसं नरक सुबाबि मानो बरकनो पर्सनली फान फाइ नायफाय मानो कारण बंनि बुमा ते बुफा केबु करिखा ते बिन नाना संराव बिन थागु संराव लायनो जुगिया बिन काको संराव सुगया बंनि बुबु साबु तिरो दंबायो गाहायनि बागै जों लुखरनो आमनो कयो जारा मुसुंनाय खागोनां लुखरक नरक फायनाय मानो हामबाय